सिख्लाफ्रा खोलाहासो दुगैजोबदों सेंग्राफोर गोजाना आरो हेल' एभ्रिवान बरायबाय बयखौबो दिनै जोङो थांगासिनो दङ मावरिया हाजोआव दा बे मावरिया हाजोआव मानो थांगासिनो दं होननानै बुङोब्ला ओरैबायदि गरम बोथोर बिनि थाखायनो जोङो एसे देहाफोरखौहाय सुग्लायहोनो थाखाय एसे दुगैनो नागिरदों आरोना ओमफ्राय जोंजों लोगोसे दङ गोबांथार ब्रादारमोन दङ दा नोंथांमोना भिडिअआवनो नुलांखागोन ओमफ्राय बेजों लोगोसे दायो मावरिया बान्दो सुसगेट बियो सुसगेट जागासिनो दङ ओरैबायदि गिदिर सुसगेट जानो थांगासिनो दङ आरो 54था दै गग्रा मा होननांगौ जाखो नोंथांमोनानो बुजिदो दा लोगोफोर आङो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों एसे एक्सप्लर खालामनानै देखायनो सानदों जों दुगैनाय मानाय हुलु हुला गासैखौबो बिलकुल नुलांजोबगोन दे सोर लोगोफोर नायलांनो हागोन दा लोगोफोर जोङो मेन लकेसनाव मोनफैबाय बलेर'खौ बेयाव गालांसिगोन ओमफ्राय गोबांथार मानसि दंफैयो दै नै बाइक गोजा आरो सारिगिदिं जेरैबो ओमफ्राय गोबांथार थांबावबायसो औ ओमफ्राय लामायाव गोबां बाइक लोगो मोनबोबाय थांबाय बहुत हाजार मानसि औ सेंग्रा सिख्ला ओमफ्राय दाबो दंबावो नै ओरैबायदि गोबां दंबावखायो ओमफ्राय टाइमा दायो जाहैबाय 4:30 जाबाय आरो जों मोनफैनाया बेलासियावहाय साबसिन जायो आरोना दुगैनोहाय ओमफ्राय नै गोबांथार बाइक दंफैयो आरोना ओमफ्राय नै जोंना ब्रादारा दासो ओंखारनो रोंदों ओमफ्राय दा बेबायदि आरोखि ना नै बाइकखौ बेयाव गालांनानै गोबांथार थांलाबाय गोजौआवहाय हाजोआवहाय दुगैगासिनो दङ ओमफ्राय नै बेबायदि आरोखि नै बेवहाय मोनसे रेस्ट हाउस लुदों नै जिथुनाखि थुरिनि न' आरो नोंथांमोनाबो फैनानै दुगैनानै थांनो हागोन ओमफ्राय बेरायलांनो हागोन ओमफ्राय बेजों लोगोसे जोंना बेयावहाय दंबावो नै उथुम बर' सार दङ जोंजोंहाय ओमफ्राय बेबायदि आरोखि ओमफ्राय नोंथांमोना नैबे न'खौ नुदोंना बेयो जादों जाहैबाय जिथुनाखि मावरिया बान्दो सुसगेटनि सुखिदार बेयाव थागोन आरोखि दा बेबायदि आरोखि दा लोगोफोर नायदो नै हाजोआ बेनो आरोना नैबे हाजोआ गाहायल' आरो बारा गोजौ नङा ओमफ्राय जिथुनाखि सुसगेट गोदान बियो बैयावनो जागासिनो दङ आङो देखायगासिनो दङ नायलांनो हागोन ओमफ्राय दा बेबायदि आरोखि ओमफ्राय नैबेयो जादों जाहैबाय सिउरि हाजो ना मा होननांगौ जाखो ओमफ्राय नैबेयावहाय मोनसे जोबोर गिदिर टाउन जानो थांगासिनो दङ बेनो जादों जाहैबाय मेगा सिटि नोंथांमोनाबो भिजिट खालामफैनो हागोन उननि समफ्रावहाय जायोब्ला ओमफ्राय दा जोङो दावखोलांगोन ओमफ्राय गारिखौ बेयाव दोनजोब्बाय आरो ओमफ्राय सारा थांफिनसिगोन ना उथुम बर' सारा मानो होनना बुङोब्ला एसे खामानि दंनो बेना गाहायाव दा बे हिसाबैनो सारा थांफिनसिगोन आरोखि ना ओमफ्राय दा जों गोजौआव थांनि नोंथांमोनाबो नायफालांबाय थानो हागोन दा ओरैबायदि मोजां आरोना ग्रिन नै जिथुनाखि खाथियावनो फरेन कान्ट्रि भुटान बैयावनो आरोना गोबां सेंग्राफ्रा फैबाय नै दुगैनानै ओइ सेंग्राफोर फैलाबाय आयु दा बेबायदि आरोखि ना ओमफ्राय खबर सबर मोजां दा ओमफ्राय सारालाय माबायदि मोनदों बे मावरिया बान्दो सुसगेटआव फैनानै फिलिंस जोबोद समायना जोबोद सिगाङाव भुटान हाजो मानास फरेस्टनि सिङाव एकदम ग्रिनारि मोजांथार दा रंजाफैनांगौ बेहाय दुगैफैनांगौ औ दा जोंबो दुगैहैनोसै आरोखि गोबाङानो फैनानै दुगैगासिनो दङ दा ओरै दंबावो नै सार सासेयाव मोजां दा खबर सार ना दा जोङो एकदम गोजौआवहाय होहैनोसै आरोखि ना दुगैनाया नै बैनो आरोना जिथुनाखि सुसगेट गोदान बानायगासिनो दङ बे सुसगेटआ बै हाजो ओमफ्राय नैबे बिदि जागोन आरोना ओरैबायदि गोलाव जागोन बेयावहाय दा मावबाय हनै दा बेबायदि आरोखि ना खुन्थिया गोजाल' रफं दा दैज्लां बोथोरखाय एसे स्टप दंथ'यो आरोना खामानिया ओमफ्राय गोबां मानसिफोर दुगैफैदोंना नै बैयावनो मेगा सिटि जानो थांगासिनो दङ ओरैबायदि गिदिर भुटानाव टाउन नैबेयावहाय आरो न'फोरखौ नुहुराखै जिथुनाखि हाजोनिफ्राय गाखोना नाहरबा नुयो ओमफ्राय खाथियाव थांनानै नायबाबो नुयो आरोना गामि खाथिनिबो बेयावनो दुगैफैलायो दुगैफैलादों नामा औ आस्सा दे दा बेबायदि आरोखि ओरैहाय दावखोलांसिगोन गोबां दुगैगासिनो दं नै ओरैबो दुगैदों ओमफ्राय जों दावखोलांथारनि गोजौजों नै ओरैबो लेफ्ट साइडजोंबो बैयावबो अयथासार गोबां सिख्लाफोरजों दुगैनानै दं नैबेयावहाय नैबेयाव दा बिदि आरोखि ना दुगैखांबायबो नै बेयो जादों जाहैबाय फुराना सुसगेट आरोना बियो आवगोलनि सिगांनिनो फुराना सुसगेटमोन दा बियो बायजोब्बाय आरोना बायला जिला जाजोब्बाय ओमफ्राय बेयावहाय थाबायनोबो एसे रिस्किसै आरोना जेब्ला गोदाना जागोन अब्लाथ' खुनु टेनसन गैखाला दा दैया परिस्कारनै खुनु मैला गैया आरोना हाजोनिफ्राय फैनाय दै दा बेबायदि आरोखि ना ओमफ्राय आं नैबे सिंजों हाबलांनोसै दैया बिराद मोजां दै
लागाव दा गोबां मानसि दं नै सिङाव ओइ बेगलाय देरबा मा जागोन बेगलाय देरबा आयु नै बे दिन्दांदाङा ओइ खर'आव गोलाय देरबा अयथासार नैबे दाखासेया गोग्लाय देरबा आरोना दा सिख्लाफोरना बैजों दुगैयो आरो ओमफ्राय जिथुनाखि हौवाफ्रा बेयाव दुगैदों नै ओमफ्राय बैयाव वाटारफल जिखुनु बाज्रुमग्रा वाटारफल बेयावहाय जों थांगासिनो दङ मा दा बिदि आरोखि ना नै ओरै खायलेंलेंल'खा आरोना जे बोरैबा गोलैबाय 10 जनसो गोलांबाय आरोखि सिङाव दुगैग्राफ्रा दा जोङो एसे गोजौआव थांनायसै जोंना जों बेयाव दुगैथ'ला आरोना दा माखासेफ्रा सिगांबाय ओमफ्राय जोंबो दावखोलांगासिनो दङ जिथुनाखि दै बाज्रुमग्रा वाटारफल बेयावहाय ओमफ्राय दा दै दावखोदों आरो ओमफ्राय मेन दैयाथ' बैखिजाय थाबाय ओमफ्राय दा जोङो बेजोंहाय दावखोगासिनो दं आरोना लिमोनला दै अन्थाइया ओरैबायदि नाबो अयथासार दङ नै ओमफ्राय गालुना गोलैनो नागिरो आरोना दावखोलांगासिनो दङ जोङो दायो हाजो सेर नै हाजोआथ' बेनो जाहैबाय ओरैबायदि मोजां सिनारि बिफां दङ नै थोस हाजोआव ओरैबायदि नाबो दंना ना खान्दा दङ बिराद मोजांथार मोजां जायगा दङ ओमफ्राय जेरै सोनाबथिंजाय थाङोब्ला बरिया मेगा सिटिजोंहाय ओमफ्राय दा जों सोनाबजों थाङाखिसै ओरै दावखोलांनायसै थान्दा दा ओइ सोमदोन जायगाया थान्दा दा एकदम बरिया ब्रादार औ दा ओरै गाखोलांदो वाटारफलाव दै बाज्रुमग्रायाव वाटारफलाव दा जोंबो एसे दावखोलांनि अयथासार मानसिमोननो दहाय ओमफ्राय दा खमायबाय आरो दाथ' 5टायानो जानोसै नै थांजोब्बाय आरो दुगैखाङै बाब बेफोरो ओरैबायदि मोजां नै दंफाङा सलिड जायगा बेफोरो दा सिं थांनोसै आरो नै ना दङरा अयथासार ना दं बेफ्राव ओरैबायदि दंयो मुरामुरिफ्राव हौवाफोर हिन्जावफोर दुगैफैयो ओरै सेंग्राफोर गोजा दुगैफैनायफ्राय सिख्लाफ्रा हौरे आफाङाजों दुगैजोबदों आरो नैयावहाय फुरा बेदर बायदिसिना हांनानै जाबाय नै ओरैहाय दंलाबायबावोसो मानसिफ्रा मानि जाखोलै दा ओरैनिफ्राय बाज्रुमबोदों आरो ओरै सिख्लाफोर दंहैयो दा लागाव दामाखा हाजो मावरिया ओमफ्राय ओरैबो दङ नै गोसो बायदि गोगोम मानसि जाफैयो आरो बेयावनो दङ सिङावबो अयथासार दंलायो आयु माथो थान्दा बरफ बायदिसो दैयालाय अयथासार गुसु फाग्लासो माबायदि थान्दाया आच्छा एकदमबारे बरफआव दोननाय बायदि लखा गुसु जाय फैनानै दुगैफैगोन एसे मिथिगोन दा गुसुआ औ ओरैबायदि गुसुखा थान्दा सिख्लाफ्रा खोलाहासो दुगैजोबदों सेंग्राफोर गोजाना ओरै अयथासार गोबां दं सिख्लाफ्रा दुगैफैनाया माने ओरै अयथासार गोबां मानसिफोर दंलांबावो आरोना गोजौआव औ माने जों गोजौआव थांलायबाय थाला बाज्रुमग्रायाव आरो हा ओइ बस माबायदि जायगायालाय गुसुनाया जायगाया दा बेबायदि आरो मा गोजौआव दा अयथासार लिमिनोलाय आगंफ्रा बायलाबायगोन सिनदेल गानला औ मोजां दा जायगाया माने अभार गुसु नालाय एसे बोरैबाफोर लाथा जानो हागौ जों दा दै बाज्रुमग्रायाव थांबावला आरो फुंखा ब्रादार माबायदि जायगाया रायज्लायजाया गुसुआ ने दा गोजौआव थाङि मोजां दा ब्रादार जामाय लागाव नाफ्रा मै एब्रेना थाखो जों फैनालाय फाग्लासो ओरै गोजौआवहाय मानसिफ्रा दंगासिनो दं आरो दावखोलांलाय हान्थुदोलाय बोरैबा
आइ दै फुरा गोजौआव थांग्राफ्रा हासोबाय गैया सोरबा सोरबा ओइ सिख्लाफोरा गैया लानजायोराबा सिख्लाफोर गैयालै औ खोलाहासो दुगैजोबदों सुसकेटआव मायाव ओमफ्राय हरै दै दानगार हरनायावसो दुगैजोबदों ओरै फैयाखै आरो दहाय सानावला अयथासारमोननो आंबो दुगैनोसै मबाइलखौ दोनथ'ना दा दुगैखांबाय लोबखांबाय न'आव थांफिनजोबनोसै आरोना नै ओरैबायदि गरमसो मोनफिनलायलांबाय माथो थांफिननोसै ना माथो जाखोरा थांफिनसै दा न'आव थांफिननोसै आरो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बिदिनोसै दखान खुङाव बुंखादों बेखौ